हाय लोगोफोर, दिनैनि सेथि सोंथियाव दङ भारतनि मा सोहोराव बयनिबो सिगां मोब्लिब गोहोआ फैदोंमोन? गुवाहाटी, दिल्ली, गुजरात, कलकाता। बेनिनो फिननाया जागोन कलकाता। भारतनि मा जायगायाव बयनिख्रुइबो बांसिन मन्दिर दं? केरेला, उरिष्या, आसाम, तामिलनाडु। बेनिनो फिननाया जागोन तामिलनाडु। डेटलआ मा हादरनि कम्पानि? भारत, जापान, इंलेन्ड, आमेरिका। बेनि फिननाया जागोन इंलेन्ड। मोख्रानि खुगायाव थाइबेसे हाथाइ थायो? 32, 34, 42, 52। बेनि फिननाया जागोन 34। भारतनि माहारियारि मेथाइया मा? जन गण मन वन्दे मातरम, मेरा भारत महान, मेरे देश की धरती। बेनि फिननाया जागोन वन्दे मातरम। फिथाइनि राजा होनना मा फिथाइखौ मोनथिनाय जायो? थाइजौ, थालिर, रैमालि, मैदोफुल। बेनि फिननाया जागोन थाइजौ। रां बिलाइखौ मा हादराव गिबिसिन दिहुनग्रोदोंमोन? चीन, रुस, भारत, आमेरिका। बेनि फिननाया जागोन चीन। मा हादराव गोजा गाबनि मोसौ गाय दोनोब्ला जुरिमाना होनांगौ? भारत, चीन, नेपाल, बांलादेश। बेनि फिननाया जागोन चीन। जायख्लं राम बोरलायाव गासै मोनबेसे गाब थायो? 4 गाब, 6 गाब, 7 गाब, 9 गाब। बेनि फिननाया जागोन 7 गाब। भारतनि मा सहरखौ सिमांनि नोगोर होनना मोनथिनाय जायो? दिल्ली, मुम्बाइ, काश्मीर, सिमला। बेनि फिननाया जागोन मुम्बाइ। आधार कार्डनि बैसोआ बेसे बैसोसिम थायो? 1 बोसोर, 5 बोसोर, 15 बोसोर, अरायबो। बेनि फिननाया जागोन अरायबो। मा जुनारा लागातार 3 बोसोरसो गसंना थाबाय थानो हायो? मैदेर, मैसो, गराइ, बोरमा। बेनि फिननाया जागोन गराइ। फ्रिजनि दै लोङोब्ला मा बेरामा जानो खाबु मोनो? केन्सार, सुगार, गगा, पेलिया। बेनि फिननाया जागोन गगा। अलिम्पिक खेलाया बेसेबां बोसोरजों खेबसे जायो? 3 बोसोर, 4 बोसोर, 5 बोसोर, 6 बोसोर। बेनि फिननाया जागोन 4 बोसोर। महात्मा गान्धीआ खनबेसे हाबा खालामा? खनसे, खननै, खनथाम, खनब्रै। बेनि फिननाया जागोन खनसे। जिबौआ बेसेबां किल'मिटार सिमहालागै नायहरनो हायो? 2 किल'मिटार, 3 किल'मिटार, 4 किल'मिटार, 5 किल'मिटार।
बेनि फिननाया जागोन 2 किल'मिटार। एर'प्लेनखौ गिबि मा हादरा दिहुनामोन? भारत, आमेरिका, चीन, जापान। बेनि फिननाया जागोन आमेरिका। रेलगारिखौ लाखिनो थाखाय मा गाबखौ बाहायनाय जायो? गोसोम, गोथां, गोजा, गोमो। बेनि फिननाया जागोन गोजा। गोसोम गाबनि गलाप बिबारखौ मा हादराव मोननाय जायो? भारत, जापान, श्रीलंका, नेदारलेण्ड। बेनि फिननाया जागोन नेदारलेण्ड। मा जिबआ थाइसे मेगन नायनानै उन्दुयो? डलफिन, मैदेर, गराइ, सिंह। बेनि फिननाया जागोन डलफिन। लोगोफोर, बेबायदि बर'नि जिके मोनबाय थानो थाखाय बे जोंनि गियान बाख्रि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै ला। गोजोन्थों।